गावजों गाव सोंखारिलायनाय, गावजों गाव राजखान्थिनि बिथिंखौ लानानै बाथ्रा दान्थे-बिदान्थे जालायनाय जों माब्लाबाबो लुबैया। जोङो मोनसे जोंनि जि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथाय बेखौ जोङो बासायनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाल' हाया। बेवहाय दुलाराय बर' रायजो राजा नोंथांमोना जुदि जोंखौ मदद होआब्ला जों माब्लाबाबो बे खैफोदनिफ्राय जों उदां जानो हानाय नङा। आरो बे खैफोदा फैयोब्ला बे दुलाराय बर' फरायसा आफादाल' खहा जागोन बे नङा, जों साफ्रोम बर' फिसायानो बेवहाय खहा जागोन। जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनद' हारिनो जि मोनसे एसटि मोनथाय होनाय बेखौ लानानै जों बिराद सिरियास। आरो बेखौ लानानै जोङो बर' माहारिनि जिखिनि माहारियारि आफाद, धोरोमारि आफाद जों बिथांमोननोबो सावरायदों। आरोबाव जोङो फिन बर' हारिनि जायफोर जोंनि स्कलारफोर दङ, जायफोर फोरोंगिरिफोर दं, दिथागिरि दङ, जायफोर सानसुमै दङ, बिथांमोनखौ लानानैबो बे आयदानि गेजेराव बे आयदाखौ लानानै जोङो गोथौआरि गुवारै सावरायगोन। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय राजखान्थि दोलोआनो जा, गुबुन गुबुन जोंनि माहारियारि आफादानो जा आरो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायगोन जे बे मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै गावजों गाव सोंखारिलायनाय, गावजों गाव राजखान्थिनि बिथिंखौ लानानै बाथ्रा दान्थे-बिदान्थे जालायनाय जों माब्लाबाबो लुबैया। जोङो मोनसे जोंनि जि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथाय बेखौ जोङो बासायनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाल' हाया। बेवहाय दुलाराय बर' रायजो राजा नोंथांमोना जुदि जोंखौ मदद होआब्ला जों माब्लाबाबो बे खैफोदनिफ्राय जों उदां जानो हानाय नङा। आरो बे खैफोदा फैयोब्ला बे दुलाराय बर' फरायसा आफादाल' खहा जागोन बे नङा, जों साफ्रोम बर' फिसायानो बेवहाय खहा जागोन। बे समाव बयखौबो गावजों गाव हाद्रि सारफावलायनाय, गावजों गाव बिजों आसि देखायलायनाय बाथ्रा बुंलायनायखौ बयबो ज्राब गारनानै बे खैफोदनि समाव बयखौबो ज' दोलो फैनानै खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों।